हेलो जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोना आं दिनै मोनसे इम्पर्टेन्ट निउस लाना फैदों। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन, ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनैनि गिबि निउसआनो जाहैबाय जोंनि आमेरिकायाव सप्तासेयावनो बे साननैसो सप्तासेयावनो आमेरिकायाव 15 लाखनिख्रुइबो बांसिन माने आमेरिकायाव गिबिसिनै बेबायदि मोननो हादों जे 15 लाखनिख्रुइबो बांसिन आमेरिकायाव बे सप्तासेनि गेजेराव माने कनफार्म टोटेल एक्टिभ पजिटिभखौ मोननो हादों होनना बुंदों। कोविड-19 जे कोरोना भाइरासखौ माने कोरोना भाइरासनि पजिटिभखौ मोननो हादों होननानै बुंदों। आरो नैथि निउसआनो जाहैबाय 15 जुननिफ्राय लकडाउनखौ बारायगोन होननानै माने गोबां फेसबुक इउटुब गोबां माने सरसा जागासिनो दंमोन। जुदि 15 जुननिफ्राय जुदि लकडाउनखौ बारायमारोब्ला अब्ला मा जागोन होननानै माने गोबां सुबुंफोरा माने दोखो फोरमायदोंमोन। गोबां सुबुंफोरा माने मा जाबोगोन होननानै माने गोसोआव दाव सानगासिनो दंमोन। ओंखायनो बियो जाबाय मोनसे फेक निउससो। बियो माने ट्रु नङा जे बे निउसआ नंगौ नङा, बियो जाबाय फेकसो जाय फेक निउसखौ हगारनानै होदोंमोन। बेनि जोहैनो माने बियो भाइरेल जादोंमोन। दासिमबो गभर्नरा बेखौ सावरायाखै जे गभर्नरा दासिमबो सावरायाखै जे बेखौ बारायगोन ना मागोन बेखौ सावरायाखै। आरो दिनैनि थामथि निउसआनो जाहैबाय आसामाव टोटेल कनफार्मा जाहैबाय आसामाव पजिटिभ टोटेल कनफार्मा दिनैसिम नायनो थाङोब्ला जों टोटेल आसामाव जाहैबाय जोंना 3430 जन जाहैबाय गासै। ओमफ्राय बेनिनो रिकभार खालामनाया जाहैबाय जोंहा 1537 जाहैबाय। आरो दासिमबो एक्टिभ दं, जाय एक्टिभ दासिमबो माने कोरोना भाइरासजों एक्टिभ जानानै दं, बेयो जाहैबाय जोंहा 1883 जनाव दासिमबो एक्टिभ जानानै दं। ओमफ्राय 7 मानसिफ्रा माने थैना थांदों। ओमफ्राय दिनैनि ब्रैथि निउसआनो जाहैबाय जोंहा जोंनि नायल' जायल' सासेल' बर' इउटुबार जाय गोबां साहसिमोन, बिथांखौ माने केस होफिनदों होननानै बुंदों। बिथाङा EM महेश्वर बसुमतारिनि सायाव भिडिअ बानायदोंमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला माबादि भिडिअ बानायदोंमोन आरो नोंथांमोना बेनि सोमोन्दै मा सानदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामना हरबानो जाबाय। बिथांखौ केस होफिनदों बे भिडिअ बानायनायनि जोहै। बिथाङा माने रिएक्सन भिडिअ बानायदोंमोन बेनि सोमोन्दै। आरो दिनैनि बाथि निउसआनो जाहैबाय जाय बिथांमोना स्टेट बेंकआव माने एकाउन्ट दं, बिथांमोननिसिम जोबोद मोजां खौरां जे स्टेट बेंकआ बोरैबा हेक जायोब्ला जेनेबा बोरैबा थैयोब्लाबो जाय बिथांमोननो 1 लाखनिख्रुइ बांसिन जेनेबा बांसिन दं, बिथांमोननो माने 1 लाख बा 2 लाख दं, बिथांमोना जुदि बायसान्स जुदि स्टेट बेंकआ जुदि हेक जायोब्ला बायसान्स जुदि बेंकआ थैयोब्ला 5 लाखसिम होगोन होननानै बुंदों। माने बिथांमोना बुंदों जे माने थैथारा होननानै माने हेक खालामनो हाया जोंनि स्टेट बेंकखौ बिदि होननानै फोरमायदों। आरो दिनैनि 6थि निउसआनो जाहैबाय जे दिनै आसामाव सानसेयावनो 105 सुबुंखौ माने हगारना होदों, रिकभार खालामनानै माने बिथांमोनखौ हगारनानै होदों। दिनै 105 हगारना होदों आरो दासिम नायनो थाङोब्ला। अके, नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला ना हाजासे शेयार खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। गोजोन्थों।